लोगोफोर आं दा ओरैबायदि खुसि बा रंजाखांनाय मोनदों आरो आंनि चेनेलखौ इसेबां अननाय बा सापर्ट खालामनानै नैबेखिनि समसिम सफैहोनो हानायनि थाखाय दा मा होनोबा आं शेयार खालामलांगासिनो दं, नायलांबाय था आरो अब्लानो बुजिलांबाय थागोन। खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायबाय आरो दा आं दिनै बिराद खुसि बा गोजोननाय मोनदों आरो मोनसे मेसेज मोननानै। मा मेसेज होनोबा नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दं आरो टाइटेल बा थाम्बनेइलाव नायनानैबो एसे मिथिखाबाय जानांगौ। दा आंनि भिडिअ गासै नायगिरि आदा आब' मादै गासै आंनि लोगोफोर आरो दा बयनिसिमबो रोजा रोजा खुलुमनाय आरो साबायखर बावहरनाय थाबाय आंनिफ्राय आरो आसा खालामो इयुनावबो बेबादिनो बिनिख्रुइ बांसिननिफ्राय बांसिन मदद बा सापर्ट होलांबाय थागोनखौ। दा आंनि चेनेला दिनै बा गाबोननि गेजेराव मनिटाइज कमप्लिट वाट्च टाइम कमप्लिट जानो फैगासिनो दं आरो लोगोफोर दा आं बेखौनो शेयार खालामनो नैबे फिसा भिडिअखौ बानायनाय जाबाय। दा दिनैनि भिडिअआथ' ब्लग भिडिअ जानाय नङा, बेखौ शेयार खालामनो आन्था मा दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो लोगोफोर। बेनिफ्राय आं भिडिअ प्रुफ खोन्थालांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय था आरो दा गिबियावनो चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना होबानो जाबाय गोदानै फैदोंब्ला। आरो दा मनिटाइज जानोबाथ' जोंहा मा सिगांग्रो जों आर्निं खालामनो थाखाय मा जोंहा मनिटाइज जानांगौ आरो 100 लायनो 1000 साबसक्राइब कमप्लिट जानांगौ। बेनि उनाव जोंहा 4000 घन्टा वाट्च टाइम कमप्लिट जानांगोन आरो बेनि उनावसो जों मा मनिटाइज खालामनानै इउटुबाव आर्निं खालामनो हागोन आरो लोगो। नैबे गंसे मबाइलावहाय खोन्थालांगासिनो दं, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो। दा लोगोफोर बेसेबां जादों जायाखै आं इउटुब स्टुडिअ'आव थांनानै खोन्थाहैनोसै अनलाइन भिडिअनि गेजेरजों आरो नायबानो जाबाय। नै स्टुडिअ'आव हाबबाय आं दा। ओमफ्राय दा लोगोफोर मैया मोनसे दुखु गोनांबो आरो माखासे मानसिफ्रा भिडिअखौ नायदोंमोनबो, नै गासै भिउसआ 33 फैना दंमोन। बेयो मा प्रब्लेम जादोंबा नै आं मोनसे मैया केनभासाराव भिडिअखौ माबोरै एडिट खालामो होननानै मोनसे भिडिअ होदोंमोन आरो ओमफ्राय बे भिडिअखौहाय हारसिङै मा इउटुबानो रिमुभ खालामना होदों आरो दा बे भिडिअआ गैला। नै बेनिफ्राय बै इउटुबावहाय थाङोबा गैला आरो नैबे स्टुडिअ'आवहाय नैबिदि नुजानानै थायो। नै आं दा बेखौ एसे खोन्थानि। दा नै अलरेडि भिडिअखौ रिमुभ खालामना होबाय आरो नै 24 मिनिटनि भिडिअमोन। बिराद खस्थ' खालामनानै मा होगोन आरो कन्टेन्ट माखासे कपि कन्टेन्ट बायदि जादों बायदि मोनदों। आंनाव मोनसे नटिफिकेसन फैदों आरो इउटुबनिफ्राय, ओमफ्राय गावसोरनो डाइरेक्ट रिमुभ खालामना होदों आरो बे भिडिअखौ। दानि आंनियाव एसेबो आर्निं गैया नै लोगोफोर, जिर'। मानो होनबा आंनि चेनेला मनिटाइजआनो जायाखै नालाय, जिर' आरो नै। बेनिफ्राय आं दा नैबेवहाय थांनानै खोन्थाहैनोसै। दा लोगोफोर नै दिनैथ' जानाय नंला, बे गाबोन बा समफोर सानसे साननैनि गेजेरावनो कमप्लिट जासिगोन आरो नै दा मोननैजों मोनसेमोन नालाय बबेखौ बुंहोग्रोनो हायो। नैबे जाहैबाय शर्टनि। दा शर्टखौथ' 10 मिलियन भिउस खालामनांगौआ मामुलि खोथा नङा। दा 4000 घन्टा 4 आवार्स वाट्च टाइम कमप्लिट आरो नै लोगोफोर 3992 8ल' नांसै आरो 8 घन्टाल' नांसै, अब्लानो मा 4000 फुल जासिगोन आरो लोगोफोर। नै नायबानो जाबाय। दा अनलाइन भिडिअनि गेजेरजों खोन्थाबाय आं नै बेनो लोगोफोर, जोबोद दुखुनांथाव। आरो बेनिफ्राय आं मा मोनसे शेयार खालामबावनि आरो नैबेवहाय थांनानै दा बेवहाय दा नैबियो 28 दिन बा मास मोनसेनि देखायो आरो दा बेवहाय टटेल बेसेबां जाहैखोमोन होनबा आंनि वाट्च टाइमा आरो बेखौ बोरै नायगोन होनोबा बाव थांनानै ओमफ्राय नैबे नै बेवहाय नों बेसेबांनिखौ नायनो। दा लाइफ टाइम होनोबा खुलिजेननायनिफ्राय आरो लोगोफोर दा नै नायबानो जाबाय। नै लाइफ टाइम बेसेबां जाखो होमबा आंनि वाट्च टाइमा नै लोगोफोर टटेलि 8190.6 आरो दा मानि थाखाय बेबायदि जादों होनबा आं फुरा गासै गेजेर खन्द'सोसो समावहाय आरो दानिफ्राय लानानै बिदिनो 5 माससोनि सिगाङावहाय माखासे मबाइल प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअखौनो होनो हायाखैमोन। बे समावहाय आरो मास मोननै मोनथामसो रानिं बेफोरबायदि जादों आरो दा बेवहायनो मा आंनि वाट्च टाइमा बै समावनो बुंनो 300ल' नांखासैमोन आरो 3700 थांखाबायमोन लोगोफोर। ओमफ्राय खमायजोबनानै मा 1000निफ्रायसो 1000निफ्रायसो खारफिनदों आरो नैबियो आरो नैबियो नैबे खन्द'सिम थांखाबायमोन सिगांनो, ओमफ्राय नैबेनिफ्रायसो खारफिनदों आरो भिडिअ रानिं कन्टिनिउ होफिननानैसो बेबायदि जादों आरो लोगोफोर। बिराद दुखुनांथाव। दा ओरैजाय मा होनगोन
बेयाव थांनानै नायबाथ' आर्निं जानानै मोनखांलायसिगौसोमोन आरो दा बेवहाय नायोब्ला आरो दा मा बुंगोन आरो लोगोफोरनि बेवहाय नायोबा आर्निं जानानै फैसाखौनो मोनखांलायसिगौसोमोन आरो आंनि चेनेला दा मा 4000नि जायगायाव 8000 जानानै दङ नै हाफ% बा 8000 जोंसो जेन'बा आंनिया मनिटाइज कमप्लिट जानाय जासिगोन आरो लोगोफोर नायबानो जाबाय नै दा मा बुंगोन आरो आंनि खस्थ' खालामनायाव माखासे खिनि ड्रप जाना थाबायना दा नै आंनियाव टटेल साबस्क्राइबा बेसेबां जाखोमबा बेनो लोगोफोर 3495 आरो दा बेखिनियानो लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनिखौ शेयार खालामनोनो बानायनाय जाबाय लोगोफोर दा जोबनो खेबसे बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबावबाय आरो आसा खालामबाय बयबो बिनिख्रुइ बांसिनै आरो मदद होलांबाय थागोनखौ आरो मनिटाइजआथ' दा वाट्च टाइमआथ' कमप्लिटआनो जासिगोन 8 घन्टाल' नांसिगौ आरो दिनै बा गाबोन समफोर साननैसोनि गेजेरावनो कमप्लिट जागोन बायदि मोनदों आङो दा नायनोसै कमप्लिट जानायनि उनाव मा रिजाल्ट फैयो आरो लोगोफोर नेना थाथ'दो उननि भिडिअ बा आपडेट होनो नाजागोन आं उननि भिडिअआवहाय शेयार खालामफिननो नाजागोन दा दिनैखिनि बेखौनो शेयार खालामबाय लोगोफोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनानै सापर्ट होनायनि थाखाय आरो हाजासे शेयार खालामना होदो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर गोजोन्थों बयनिसिमबो बाय